বিগত 5 বছৰ ইউপিপিএল চৰকাৰত মই সন্মানীয় চিফ কমল বড়ো টিকেটৰ OSD হিচাপে আছিলোঁ আৰু ইলেকশ্যন পাৰ্পছৰ কাৰণে মই 8 তাৰিখ আগষ্টত OSDৰ পৰা ৰিলিজ ল'বলৈ তেখেতক মই প্ৰেয়াৰ পেটিশ্যন এটা এপ্লিকেশ্যন দিছিলোঁ। তেখেতে ইয়াৰ ওপৰত একো একশ্যন লোৱা নাই। একশ্যন নোলোৱাটো দেখি মই আকৌ 13 আগষ্ট 2025 তেখেতক আকৌ মই লেটাৰ ছাবমিশ্যন দিছোঁ হোৱাটছআপত জৰিয়তে। হাৰ্ড কপিত যিহেতু একশ্যন লোৱা নাই ইয়াৰ কাৰণে মই হোৱাটছআপত জৰিয়তে তেখেতক আকৌ ছাবমিশ্যন কৰিলোঁ। তথাপিও তেখেতে একো একশ্যন লোৱা নাই। তাৰপিছত মই ডাইৰেক্টৰ অফ এডুকেশ্যন হায়াৰ এডুকেশ্যন তেখেতসকলৰ পৰা ৰিলিজ লৈ আকৌ মই ইউনিভাৰ্চিটি জইন কৰিলোঁ ইমাৰ্জেঞ্চি বেচিছত। আৰু ইউনিভাৰ্চিটি জইন কৰাৰ পিছত মই 28 তাৰিখ আগষ্ট 2025 তেখেতসকলক পাৰ্মানেণ্ট ৰিলিজ ৰিজাইনেশ্যনৰ কাৰণে মই লেটাৰ দিলোঁ। ইয়াৰ পিছত ৰিজাইনেশ্যন দিয়াৰ পিছত তেখেতসকলে ফাইলটো আধা চলোৱাৰ পিছত আপোনাৰ যিটো ফাইল এই ফাইলখন মিডিলত আকৌ ষ্টপ হৈ গ'ল। जय बर' हारिनि नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअ'आ नोंथांमोनहा निसय आं दहाय एसे सिगाङाव होखांखाबाय माने 14 दुवार चिराङावहाय 14 चिरां दुवारावहाय दा डक्टर सांग्रां ब्रह्मनि नमिनेसन लाया माने रिजेक्ट जाबाय होननायखौ नोंथाङा नुखाबाय। दा डक्टर सांग्रांआबो होबाय आरो बिरदावाबो बुंखाबाय। दा थेवब्लाबो बेवहाय माने स्पेशली इउपिपिनि थाखाय रंजानांगौ सान होननानै बे नङा। मानोना दिनैसिमबो बेवहाय माने 14 नं चिरां दुवारावहाय दासिमबो बिपिएफनि थाखाय बियो मोनसे गल्डेन अपरचुनिटि जागासिनो दङ। मानो होननानै बुङोब्ला दिनै नोंथांमोनहा बयबो मिथिखासिगौ 14 माने चिरां दुवारावहाय दिनै डक्टर सांग्रां ब्रह्मजों 4000 सोनि बारा पाब्लिक दङ। जाय पाब्लिकफ्रा आं सिगाङावबो होनदों माने बिथाङा जाहैबाय मा बिथांमोनखौ माने सिकित्सा खालामनानै होबाय, मेगन नुयैफोरखौ मेगन नुहोबाय, लेंग्रा लेंग्रिफोरखौ फाहामथाय होबाय। बेबो फ्रि सिकित्सा थाइसेबो होनाखै। आरो गोबां माखासे दालां लामा सेंग्रेबेल लगानानै होबाय, दालां बानायनानै होबाय बे आरो। ओमफ्राय दा दिनै बिरदाव बसुमतारी नामा बिथांजों थाफाबाय थानाय ब्लगनि बिथाङा आफादगिरि जेनेरेल सेक्रेटारि बेखौ आं मिथिला। माने बिथाङा फोरमायनाय बायदिब्लाथ' थांनाय समफोरावबो माने प्रमद बर' सारा खोथा होखादोंमोन जाहैबाय आरोना डक्टर सांग्रां ब्रह्मनो माने 14 चिरां दुवारावहाय माने बिनि थाखाय रिजार्भ जाखाबाय होननानै। जानो हागौ बे समाव खाम्फा बरगयारी सारा जयेन जायाखैमोन इउपिपिएलआव नङा होमबा? नाथाय बे जयेन जानायनि उनावहाय निस्सय गोबां माखासे बाथ्राफोर ओंखारलायदोंबो जानो हागौ पार्टियाव। अबा दाना खाम्फा बरगयारीखौ बाहा होनो बे मोनसे आरो। दा जुदि बिथांमोननि गेजेराव दाबो सम दङ, दिनैसिमबो सम दङ, भुल बुजाबुजिफोरखौ जुदि सुद्रायलायनो हाफिनोब्ला दासिमबो इउपिपिएलआव देरहानायनि चान्स दं। खिन्थु नङाब्ला बावहाय माने मिनि थांखाबाय आरोखि। आरो आं दा मोनदांनायावहाय सानदों आरोना जुदि बिथांमोना प्रेस मिट होनायाव बुंबाय थादों दि 17 बोसोर बुंबाय थादों। 17 बोसोराव माखासे गादब जानाय सोबख' जानाय बे बाथ्राखौ बुंदों आरो गोबां खाहानिफोर बुंदों। बेखौ नोजोर होयोबा बाहाय खाम्फा बरगयारी थाङाखै नङा होमबा? बिपिएफ हिसाबै थांदों। अब्ला बिथांमोना बिपिएफनो सापर्ट होनाय नंखाया आं दा मोनदांनायाव आरोखि। अब्ला बिथांमोना सोरनो सापर्ट होगोन बाहाय? निस्सय बिजेपिनो होनो हागौ। बिजेपि केन्डिडेट दंबा बिथांमोना बिजेपिनो होगोन। आरो जुदि बाय एपिबिनि जुदि केन्डिडेट दंबा एपिबिनि बिथांमोना होनो हागौ। बे जागोन आरो बाथ्राया दा थेवब्लाबो आं ओंखायनो होनदों दिनैसिमबो बिथांमोना माने सम दं, सुबिदा दं। जों दा बखिलायनायनि सम नङा। माने जोंनि गेजेराव गोबां बखिलायनायफ्रा बिराद जायो। आरो गोबां मानसिफ्राबो बुङा नङा बुंदों डक्टर सांग्रां ब्रह्मखौ माने नोंसोर मिथिया, जों लकेलनि मानसि जों मिथिगौ डक्टर सांग्रां ब्रह्मआ माबायदि बेनि मेन केरेक्टारा। बेबायदिबो गोबां मानसिफ्रा भिडिअ'सफ्राव कमेन्ट हरदों आरोखि आंनि भिडिअ'सफ्राव। ओमफ्राय दा जेखियानो जादों मानो बेयो जेरैबायदि मानसिमोन नंगौ नङामोन बेखौथ' जों बुंनो थांला। खिन्थु दिनै जों माबा मोनसे फुलफिलमेन्ट मोननो थाखायबा बबेबा पार्टिया दिनैसिमबो लुबैदोंब्ला, जेनेबा हमना लादो इउपिपिएलआ दासिमबो डक्टर सांग्रांखौ लुगैदोंबा रायलायनांगोन। आरो जुदि रायलायनो हायाब्ला लाखादो बाहाय गैला होननानै माया गैला इउपिपिएलआ गैला होननानै। दा
आंनिफ्राय लुबैनाया बेनो जोङो बिटिसि आवहाय रायजो जानो नोंथांमोन UPPL नङाबा BPF दानांगौ आरो नो डाउट BPF आरो UPPL नि गेजेराव एसे हेरफेरा जाखालायखाथारगोन एकदमबारे जालायखागोन आरोखि सातथा आठथा बेबायदि बारा मोननाय जाखागोन आरो दा ओंखायनो आंनि बाथ्रा जुदि नोंथांमोना जुदि गोरोबलायनो हायोब्ला सिगांनि बाथ्राफोरखौ इसिबां गोसोखां जुदि जोङो जुदि इमसनेलि खालामलाबाय थानानै सम नंला दा सरखारखौ दायोब्ला जुदि सिंगोल सरखार दानो हायाब्ला आंनिबा एलायन्स हिसाबै BPF आरो UPPL जों दायोबा आंनि थाखाय माने मोजां होननानै आं सानो आरोखि बे आंनि गोसो बिबेगा आंखौ बुंदों आरो ओंखायनो आं नोंथांमोनखौ फोरमायबाय आरो माने आं सानदों जे जुदि डक्टर सांग्रां ब्रह्मआ जुदि थारैनो फैमारोब्ला मोजां जागोन आरो बिथांमोनहा जुदि मिलायलायफिननो हायोब्ला मोजां जागोन नङाब्ला बिथांमोना आंनि मोनदांनायाव बिसोरो हारामाखौ सापर्ट होनाय नंखाया बिसोरो होयोबा बिसोर EPB खौ होगोन नङाबा BJP सोरखौबा होनो हागौ आरो बिसोर दा बिथांमोननि एसे सायावसो सोनारबाय दा जों होनबाबो जाला नोंसोर होनबाबो जाला दा दैदेनगिरि गोजौ जायफोर हाइ लेभेलाव जायफोर माने खामानि मावदों बिथांमोनहा मा डिसकासन बबे एंगेलजों बिथांमोनखौ समाधान खालामनो हायो सलुसन खालामनो हायो बिथांनि नमिनेसनखौ रिजेक्ट खालामनो हानायाथ' गिदिर बाथ्रा नङा बा सोरनिबा प्रेसाराव जादों होनदों बिथांमोना नङाबो जानो हानाय नोंगौबो जानो हानाय नङा होमबा दा जों सोरनि खोथाखौ जों दा दिनै जों पाब्लिकफ्रा जों बोरै लागोन बिसो जादों ना बाथ्राया ओंखायनो आंनिफ्रायथ' रिकुवेस्टआ बेल'नो आङो खुनु बेफोरबायदि गावस्रा गावस्रिखौ आं लुबैया नांलाय खमलायखौ आं लुबैया सरकारा दायोब्लाबो एलायन्स जानांगौब्लाबो एबारनि समावहाय BPF आरो UPPL जों दानांगौ आं सिद्दा खोथा जाय बांसिन मोनो बेनो सिट जानांगौ आरो जाय खमसिन सिट मोनो बेनो डिपुटि सिट जानांगौ बेफोरबायदि शेयार खालामलायबानो जाबाय आरो जायफ्रा बांसिन सिट मोनदों बिसोरो जेनेबा 80% बा 70%सो माने EMफोरखौ लालायो आरो बिथांमोननो बिदिनो 70% बा बिसोरनो 30%सो होदो बेफोरबायदि रानलायदो अब्लाथ' जागोन ना मिलायलायगोन नेक्स्टआव आरो बिदिनो एलायन्सआव गेलेफिनबावो ना सिंगोल गेलेलायफिनदो बे नोंथांमोननि सायाव सोनारबाय खिन्थु थासारिखौ नायनानै आरो जौगाथायखौ नायनानै जों मानो गावजों गाव इसिबां गावसा गावसि जाबाय थानो जों गावजों गाव इसिबां गावसा गावसि जाबाय थानो जोंहा मा प्रफिट जानो आं सानदों आरोखि दा बे आंनि साननायसो आंनि बेक्तिगत साननाय आंबो सासे बर' आरो BTCनिनो बासिन्दा नालाय BTCनि नोगोरारि हिसाबै माने लुबैयो मानोना आरो बुलायनो नांखाथारा पलिटिकेलनि बाथ्रा लानानै जों गावजों गाव नांलायनाय बुलायनाय बे बिराद गाज्रि आरो थांखांनाय समफोरनि जाथायखौ जों गोसोखां इमसनेलि खालामनो होबाय थानायाबो थिग नङा मानोना बेयो बयनिबो जोङो गासैबो रायजो राजाफोरनो जों दाय होननानै लानांगोन जोंनिनो दाय होनना जों सानना लानांगोन मानोना जोंनि डिमान्डआ जुदामोन बे समाव जोंनि डिमान्डआ आलादामोन बे समाव दा जों सोरखौ दाय होनो जों दाय होनोनो हाया रावखौबो दाय होनो माने गावखौ दाय होनो लानाय नों सोरखौबा आसि थुयोब्ला दा सिपसार होनबाय थानाय बायदि आसि बे थाइथामा आरो थाइब्रैया नोंखौनो थुगासिनो दं होननाय बायदि दा ओंखायनो आंनि लुबैनाया बेल'नो जोंनि गेजेरावहाय डक्टर सांग्रांआ माब्रैबा बेखौ कनभिन्स खालामनानै माने देरहानायनि लामायाव लाबोनो हायो आरो नङाबा आकाश पाताल बर्डआव हाग्रामा महिलारि सारा 100% देरहानो थांगासिनो दं आरोखि बे आरो दा मानि बाथ्राया जाहैबाय मा जोंनि गेजेरावहाय गोबां सरसा सोलिदों नालाय दा बिनिखायनो दिनैनि थारिखाव बयबो नुखानाय आरो मिथिखानायखा बबे समस्थियाव जेननाय BPFआ बबे समस्थियाव जेननाय UPPLआ बेखौ दिनैसिमबो मिथि रावबो गैया मिथिजोबखायो बिथांमोनहा हिसाब दंखाजोबो दायो दा बिथांमोना रायजो राजाफोरनि गेजेराव बिसास खालामनो थाखाय रायजो राजाफोरनि गेजेरावहाय फोथायहोनो थाखायसो बिथांमोना देरहानाय मानाय होनबाय थादों आरो पलिटिकेलनि इस्युआनोथ' बेनो ना पलिटिकेलनि गेमानोथ' बेनो दे जेननायनो लाबालाय सोरजों भट होनो सोर गेलेनो नङा होमबा गतिके देरहायो नामा बे मोनसे नाजानाय थानांगोन ना मानसिनाव सेस्था थानांगोन ना आरो बे सेस्टाफ्रा मोनफ्रोमबो दल राजखान्थि हान्जाफोरनाव गैया नङा दङ दा बेखिनियानो आं बेखिनि हाबाखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय अन्नानै नोंथांमोना नोंथांमोननि जेरैबायदि जाजानो लुबैयो बेखौ नोंथांमोना कमेन्ट होदोंबा मोजां आरोखि थेंक इउ